राकेश ब्रह्म बायदि दाउखा बायदि मानसिजों जेरै गाबा दाउखानि गोसोम बिनि गोसो गोरबोआबो गोसोम। खोमसि खोमलाव क'क्राझार टाउनावथ' दिनै बिराद अखा हाबाय। जिखुनुआनो जाया जोंहा मानगोनां सार बिथां मुगानि थान्दैनियाव मोनसे भिडिअ नुदों आं आरो बैखौ नायफिन सानफ्लांबाय थादों आं बोरै दोखो दोखो होनानै हाब्रु होननानै हाब्रुखौनो मुगैबाय हाब्रुखौनो ज्राव बारसोमहैबाय। नायग्रोनि बिथाङा मा बिथां सारा मा होदों नोंथांमोना कमेन्ट होनो हागोन। जोंना बेवहाय फुंनिफ्राय जों जेब्ला केम्पिं खालामबायदों बे केम्पिं खालामनायावहाय फुंनिफ्रायनो एसे एनै मानसिया नायबायखादोंमोन जोंखौहाय। बे नायबायनायावहाय जों सानसेमानिहाय जेबो खालामाखै। ओरैनो सेंग्राफोर जोंबो बुंनो हाला गोदान मानसि बलेर' लानानै फैदोंमोन 6थासो। गंबेसे गारि? 6थासो फैदोंमोन। ओमफ्राय 6थासोआवहाय साब्रैया ओंखारनानै नायबायदोंमोन आरो बाखिया ओंखाराखै गारियावनो थांफिनजोबासै उनावहाय। ओमफ्राय जेब्ला मोनायो बे मोना समावहाय सोर फैनानैहाय जोंनावहाय गावफैखो बे जोंना ग्लास होनायनि दं फार्स्ट फ्ल'राव बेवहाय ग्लासावहाय गावदों आरो बे गावनायावहाय मबेजों गावदों जों बेखौ मिन्थिया, नाथाय बाथुलजों गावदों ना माजों गावदों जों बेखौ नुवाखिसै मानसिखौहाय। ओरैनो जोंना बे गावनायावहाय मोनथामसो ग्लास बायनानैहाय गब्लं जादों आरो मोनब्रै गावनायावहाय मोनथामा गब्लं जादों, मोनसेया जायाखै। नोंथाङा सन्देह खालामो नामा बबेबा राजनितिक दोलोनिया बे हाबाफारिखौ मावदों होननानै? सन्देह खालामनाया बेनो जे गोदान सेंग्राफोर राजनितिकआव हाबनाय बेबायदिखौनो आरो बारा गोजाननि नङा बे आसे फासे एलाकानिनो बिसोरखौनो सन्देह खालामनाय जादों। थांनाय 7 तारिख भटनि दिनावहाय भट जोबखांनायनि उनाव जोंनि न'आवहाय माखासे दुस्थ'फ्रा अन्थाइ खुबैफैदों। दा अन्थाइ खुबैनायनि जाहोनाव मोनथामसो जायगायाव ग्लासा बायदों। बेवहाय न' नेग्रा मानसि दंमोन, बियो ग्लास बायनाय आवाजखौ खोनानानै बाहेरायाव ओंखारनानै नायफैदोंमोन। नायफैनायाव ग्लास बायनाय आरो अन्थाइ नुदों, खिन्थु जाय खुबैदों बेखौ नुनाय जायाखिसै। खिन्थु दिनै आं बेखौनो बुंनो लुबैदों जे भटआ गणतान्त्रिक कान्ट्रिनि मोनसे अधिकार। बेहाय भट होग्रा एबा जाय पार्टिनि सापर्टार एबा जाय पार्टि बे पार्टिनि मानसिफोरखौ बेफोरबायदि एटाक खालामफैनाया एबा बेबायदि गाज्रि हाबा मावफैनानै सोरनिबा न' बां खहा खालामफैनाया बे मोजां जायाखै, बे आयेननि बेरेखा। ओंखायनो आं बेखौनो लुबैगोन जाय दुस्थ'फ्रा दिनै बे खामानिखौ मावदों बिसोरखौ जाहाथे गोख्रों हमनानै साजा होयो, जाहाथे इयुनाव बिथांमोना आरो बेबायदि गाज्रि खामानि मावनो हाबावा। लोगोसे जोंनि समाजनि आरो ओनसोलनि मोनसे सान्थि परिबेस, बे सान्थि परिबेसखौ भंग खालामनाय जायो, गावजों गाव बिथ्रिसना मोनसे लाबोनाय जायो। जाहाथे बे खामानिखौ बिथांमोना आरो दामावथोंसै बे जिनिसखौनो आङो दिनै खावलायहरबाय आरो गोख्रोङैनो बिसोरखौ हमनानै साजा होनांगौनि थाखायबो आङो दिनै आयेन बिफानावहाय खावलायहरनाय जाबाय। सोरखौबा सन्देह खालामदों नामा? सन्देहआथ' खालामजाथाव, खारन आं दिनै मोनसे पलिटिकेल पार्टिनि आङो सासे मददगिरि एबा पलिटिकेल पार्टिजों इनभल्भ गोनां सासे दिनै आङो सुबुं। ओंखायनो आंनि सायाव गुबुन पलिटिकेल पार्टिफ्रानो बाहाय इनभल्भमेन्ट दं होननानै आंहा सन्देह दङ। जाथाया खयथासोआव जाया? जाथाया हरनि 12थानि एसे उनाव जादों। थ' 12थानि सिगांबो सानावबो बिदिनो 6थासो गारि फैनानै थांलाय फैलाय खालामबाय थादों होनदों बे जायगायावहाय। बाव थाग्राया मोजाङै बियो नुजोबदों गाव सानाव फैनायफोरखौहाय, खिन्थु सिनायनो हाया होनदों। खिन्थु मोनानिखौ नुवाखै, खिन्थु ग्लास बायनाय आरो अन्थाइनि आवाज ग्लासनि आवाज बेफोरखौ खोनानानै जेलानाखि ओंखारनानै नायफैदोंमोन बे समाव बियो सासेबो मानसिखौ नुवाखिसै होनना बुंदों। प्रमद बर' बायदि थगायसुला लिडारजों थानो नाङा, फेरेंगा बायदि मोजां सोद्रोम गैयै राव बाहायनो रोङै सुबुंजों थानो नाङा, राकेश ब्रह्म बायदि दाउखा बायदि मानसिजों जेरै गाबा दाउखानि गोसोम बिनि गोसो गोरबोआबो गोसोम। आयेन कानुन गैया, जेबो गैया, अननाय खाननाय गैयै अन्थाइ बिखाबाबै बिथांमोनहा गुलि गावनानै जिउ फोजोबदों। दिनै रायजोफोर प्लिज नागारदो, बे इउपिएल दोलोआव सासेबो मोजां लिडार गैया, साफ्रोमबो लिडारानो थगायसुला। बै बिथांमोना इउपिएल जानानै बेबायदि संसार जानांदों। फैसाखौनो गान्दु लालायनानै बिथांमोना उन्दुनायनि सावगारि नुनो मोन्दों। बेगसे खुलुमबाय।